खुलुमबाय बयखौबो बिटिआरनि बारग' सिएम मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकार खुंनायनि गासै जारिमिनफोरखौ सिनेन बसुमतारी सारा बुंफ्रुनानै होजोब्बाय रायजोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बिनि उनावहाय नोंथांमोननि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। प्रमद बर'नि सरकार खुंनायनि गासै जारिमिनखौ बुंनांगौब्लाथ' आङो रग' रग' रायजो राजानिसिम फोरमायनांगोन। बेखौ फोरमायनोब्ला आङो गिबियावनो बुंनांगोन थगायसुलाया सोरमार। अब्ला आं बुंनो सानबाय थोंजोङै, एसे सुंद'यै बुंनायाव माखासे थालांनो हागौ, बियो स्वाभाबिक। बेखायनो आं जा हायो रायजोफोरनो मोनसे रोखा रोखा रायथाइ महरै फोरमायनो सानबाय। बेयो जाहैबाय गभर्नमेन्ट अफ आसाम गभ अफ इन्डिया बिएलटि बिटिसि एकर्ड 2003 10 फेब्रुआरि उनाव इन्टारिम बिटिसि गभ आरो 2005 मायथाइनिफ्राय बिपिएफआ जेब्ला 6 बोसोर सरकार सलायबाय थादोंमोन, बे समनिफ्रायनो एबसु दैदेनगिरिफ्रा बिटिसिजों जेबो जानाय नंला होननानै आरोबाव डिवाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट जान देंगे राज लेंगे आवार डिमान्ड इज लिगेल डिमान्ड स्ल'गान होनानै 11 घन्टानिफ्राय जागायनानै 1000 घन्टासिम सोमावसारनाय फोसावनानै हाइवे ब्लकेड, रेल रोको, कोर्ट काछारी धरना, पीस रेली, लं मार्च, मार्च साउटिं, ब्लाड सिगनेचार, दिल्ली सोलो, जन्तर मंतर धरना, मेमोरेंडम टू प्राइम मिनिस्टार अफ इंडिया, मेमोरेंडम टू प्रेसिडेंट अफ इंडिया, संकष्ट सदिया, फुड रेली, हांगार स्ट्राइक बायदि बायदि हाबाफारि लानानै बे समनि मानगोनां बिटिसिनि चिफ मुसे हाग्रामा महिलारिनि बिपिएफनि सरकार सालायनाय समाव असान्ति खालामदोंमोन, जायनि जाउनाव 2012-2015 माहारियारि हांगामायाबो एबसु आरो एनडिएफबि सोमावसारनाय समावनो जानाय जाथाय। लोगोसे मानसि लांखारनाय, राङारि दाबिनाय, मानसि बुथारनाय, गावथारनायफ्राबो बे एबसुनि दैदेननाय सोमावसारनायनि गेजेरावनो जानाय जाथायफोर। बेफोर प्रमद बर'नि सिंनि मेगन गोसा आरो गावखौनो बर' हारिनि बिर जानो साननायनि सोलो आरो बड'फा इउएन ब्रह्मनि थांखिखौ बोखारनाय आरो एनडिएफबिखौ भारत सरकार आरो आसाम सरकार लोगोसे असमियाफोरजों लोगो लाखुमानानै एनडिएफबिफोरखौ फोजोबस्रांनाय, लोगोसे बडलेण्ड नांला होननानै बर' हारिनि थैस' थांस' मोननो हास्थायनाय, मोनखानांगौ बडलेण्ड रायजोखौ मोनैनि उल्थायै सोमावसारनाय, बियो मोनसे प्रमद बर'नि थांखिमोन। बिनि फोरमानानो जाबाय नैबेनो फोरमानदि थांनाय प्रमद बर'नि बिटिआर गभर्नमेन्ट होननानै एबसुनि बेनाराव 5 बोसोर बिटिसिखौ पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एबसुनि ग्रेट प्रेसिडेन्ट प्रमद बर'आ इउपिपिएलनि आफादगिरि जानानै बिटिआर परिबर्तन सरकार होननानै 11-12 बियाबावल' एमसिएलए देरहानानै 17था बियाबाव देरहानाय बिपिएफखौ सोलोजों हटेल लिलि प्रडाक्शननि गेजेरजों खुन्दुंनो जथायनानै परिबर्तन सरकार खुंदोंमोन। नाथाय गिदिर गिदिर परिबर्तननि मिशन, भिजन, डिजिटेल खुंथाय आरो रिजनानो बेसेबा गिदिरखा, मोनसे रायजोनिबो देरसिन रिजन मुङानो रायजो खुंनो मोनखाबाय होननानै थिफुनानै लाग्रा आरो हाग्रामा महिलारिखौ गाज्रि गाज्रि मुं सुनानै बांसावदोंमोन। 17 बोसोराव बिटिसिआव बिपिएफखौ मोनसेबो खामानि मावाखै होननानै बांसावदों आरो जेलाव सोनो होननानै बुंदों। नाथाय सैथोआ जेब्लायबो देरहायो आरो
सिखावनि सालाया खान्दो होननाय बायदि बाथ्रानि भावानो नंमारगौ। दानि मुगानि फाफनि बिजिरनाया लोगो लोगो 5 बोसोरावनो ज्रिं ज्रब गांलाब लासिं सिं 11 निफ्राय 7 एमसिएलए सिंगेल डिजिट देरहादों इउपिपिएलनि मेलेम गोनां लेखा गोरोंफोरनि दैदेननाय बिटिआर परिबर्तन गभर्नमेन्टआ दा मानो बिटिआर गबज्रब जालांजोबखो? आंगुर गाइखेर घि जानानै डिसिसन लाग्राफ्रा मानो जौ जुवा लामा सामा गोग्लैनानै थाग्रा बिपिएफ हान्जाया बोरैहाय 28 बियाबाव देरहानो हाखो? बिनि फिननायानो जाबाय एबसुनि एनडिएफबि आरो इउपिपिअ जयै 2009 निफ्राय डिभाइड आसाम 50-50 सोमावसारनाय समनि जेसेबां गोरों गोरा डक्टर, पिएइचडि, एमए, एमएससि, बिए, एलएलबि आरो गोबां रोंगौथि गोनां लेखा गोरोंफोरनि रोंनाया थारैनो सासे हायार सेकेन्डारिल' पास जानायनि मेलेम आरो रोंगौथिनिख्रुइबो बै डिग्रिधारिफ्रा गोरोंसिन नङामोन, जायनि थाखाय 10 बोसोर प्रमद बर'नि साननाय आरो थांखिफोरखौ हमदांनो हायाखैमोन आरो बिटिआर पिस एग्रिमेन्ट 2020-27 जानुवारिनि उनाव बिटिआर गभ खुंनाय उनावबो बे गिदिर क्वालिफिकेसन एबा क्वालिफाइड बिथांमोनहा बिटिआरनि सीएम रोंगौथियानो गैयामोन। सीएम जानो रोंगौथियानो गैयामोन। बिनिखायनो हायार सेकेन्डारिल' पास जानाय बर' हारिनि मोदाय मानगोनां जादुखरि श्रीजुत पिअल' प्रमद बर'नि बिटिआर गभआ 5 बोसोरावनो कारापसन फ्रि सरकारा थेर बेथेर जखायसे 3ल' देरहानानै बै हटेल लिलिनि अक्सिजेनआ जोबनानै थांनाय 26 सेप्तेम्बर 2025 बिटिसिनि बिसायख'थिनि गेजेरजों स्रोब गोमोरनायसै। इउपिपिएलनि नोंसोरदि बुङोमोन बोरमाया मा जायो मा जाया, फाग्लाया मा बुङो मा बुङा, बे बाथ्राजों नोंसोर लेखा गोरोंफ्रा नोंसोरखौनो बुंनानै लानाय बाथ्राया रोखा जायाखै होनबा? खोनाबायना सुइजारलेण्डआव थाग्राफोर? सोलायनाय लाबोनो थाखाय जोंनो सोलायनाय नांगौ होननाय स्ल'गाना ना जोंबो सोलानायगौ होननाय स्ल'गानमोन? रायजो राजाफ्राथ' जौगानायनि सोलायनांगौ साननानै फोथायनानै एबसु आरो इउपिपिएलखौ फोथायदोंमोन आरो रायजो राजाफोरा परिबर्तन दरखार साननानै मदद होदोंमोन। आरोबाव बेखौबो फोरमायनांगोन थगायसुलाया सोर होननानै बुङोब्ला जोबथारनायाव दासिमाव बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गिदिर पेकेज लुफुंनाया मोनबेसे जाफुंखो? रायजो राजाफोरनो उइथ फुटेज फोरमान होबा मोजां जागौ। 5 बोसोराव 1500 कौटि रांखौ बेसेबां लाबोनो हाखो? एनडिएफबि जेलाव थानाय बिथांमोनखौ साबेसे बख'नो हाखो? एनडिएफबि मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइखौ साबेसेनो होनो हाखो? आरो एनडिएफबिफोरनि केसफोरखौ बेसेबां बोखारनो हाखो? एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ मानो बख'नो हादिया? लोगोसे एनडिएफबि केडारफोरनो जे पेरामिलिटारियाव साख्रि होनो खोथा दंमोन बिथांमोनखौ साबेसे साख्रि होनो हाखो? मिथिबायना इउपिपिएलनि लेखा गोरों नोंथांमोन? नङामोनब्ला 5 बोसोरनि बिटिआर गभर्नमेन्ट थांनाय डक्टर, पिएइचडि, एमए, एमएससि, बिए, एलएलबि गोबां रोंगौथि गोनां नोंथांमोना बिटिआरनि सीएम बिबानखौ लानो हादिया। मानो लानो हादियामोन? थारमाने नोंथांमोननि डिग्रिधारिफोर थासेयावबो मानोथो हायार सेकेन्डारिल' पासआनो मानो सीएम जानो जग्यता जाखो?
बेनोथ' मोनसे एबसुनि जारिमिनाव गोसोम दागो जानानै थासिगोन। बेनो जाबाय एबसु जोनोम जानायनिफ्राय प्रमद बर'नि आफादगिरि जानायनि थाखायनो बर'नि माहारियारि आफाद एबसुआ जारिमिनाव गोसोम दागो आरो गोथार एबसुनि संबिजिराव जारिमिन जानानै थासिगोन। मानोना रावबो एबसुनि मिरु आफादनि आफादगिरिफ्रा बिए पास नङै सोद्रोमाया सासेबो आफादगिरि जाबाखैमोन। मानोथो प्रमद बर' आफादगिरि जानाय समाव मिरु एबसुआव थानाय MA, MSc, LLB, डक्टरेट, PhD सोद्रोमा नोंथांमोना मानोथो आफादगिरि बिबानखौ लानो हाबाखैमोन? बेबोथ' मोनसे सोमोनांथाव बाथ्राना। नोंथांमोननि रोंनाया हायार सेकेन्डारिल' पास रोंनायनिख्रुइबो नोंथांमोनहा रोंसिन नङामोन थारमाने। बेखौसो साननो गोनां जाबाय। आरो बेनो जानो हागौ प्रमद बर'आ सासे गावनि बिमा बिफाखौनो थगायग्रा सासे सुबुं। मानोना गावखौनो BSc, MSc पास जाबाय होननानै थगायग्रा थगायसुला। आरो एबसुनि गोलाव सोमावसारनाय समावबो गावनि रोंगौथिखौ थगायबोदों। बेखायनो बर' हारिनि देरसिन थगायसुला जानांगौ। प्रमद बर'आनो बयनिख्रुइबो देरसिन बर' हारिनि थगायसुला जानांगौ। बिनिखायनो दिनैनि एबसु UPPL आरो NDP बिथांमोननि अलखद सम फैनाय जाहोनाबो बेनो मोनसे जानो हागौ। आंनि फोरमायनाया आरो बेखौ फोरमायनो गोनां दं होननानै आं सानबावो। जोबथारनायाव डिजिटेल बड' निउज बादिब्ला आसामनि सासे गेदेमा भास्कर ज्योति महन्त एक्स DGP आसाम बिथाङा थांनाय प्रमद बर'नि दैदेननाय BTR गभजों दिहुनजानाय ए जार्नी अफ बडलेण्ड टेरिटरियेल रिजन BTR गभ दिहुननाय लाइसियाव 1980 निफ्राय जागायजेननाय UN ब्रह्मनि डिवाइड आसाम 50-50 नो बडलेण्ड नो रेस्ट लिभ एन्ड लेट लिभ गिनाय बड'फानि मोन्थोरखौ प्रमद बर'नि समाव फोजोबनो हाफैबाय होननानै भास्कर ज्योति महन्त एक्स DGP आसाम बिथाङा गावनि लिरबिदांखौ ए जार्नी अफ बडलेण्ड टेरिटरियेल रिजन BTR गभ दिहुननाय लाइसियाव रोखा रोखा नुनो मोनो। बे लिरबिदाङाव बुंनाय रावखौ एबसु आरो UPPL आ माब्रै नायनानै थानो हाखो? आरो मोनसे बाथ्राबाव, फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन होननाया बडलेण्ड नांला होननानै एबसुआ BTR पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों बडलेण्ड नांला होननानै सागान होबोनाय जादोंना जायाखै? आरो BTED मुंखौ BTR रिनेम होननाया मा ओंथि फोरमायदों? बेखौ रायजो राजाफोरनो फोरमायनो थाखाय UPPL नि दैदेनगिरि नोंथांमोन आरो पिस एग्रिमेन्टआव सागान होबोनाय दैदेनगिरि नोंथांमोनहा रायजो राजानो रग' रग' फोरमायनो थाखाय आं दिनै नोंथांमोनखौ नैबे थगायसुलाया सोर बेखौ सोंनायनि गेजेरजों फिननायखौ आं बेखिनिखौनो होबाय। दिनैनि बे सोंनाय आरो फिननायखौ आङो बिसिङाव बुंनानै बयबो रायजो राजा BTRनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नैबे आंनि फंनैसो बुंनायनि सायाव बिजिरनानै सैथोआ बबे आरो थगायसुलाया सोर बेखौ नोंथांमोना रायजो राजाफोरनो फोरमायनो आरो नोंथांमोना बिनि नंगौ ओंथिखौ रायजो राजानो फोथायहोनो थाखाय आंनि बुंलाय खावलायबाय आरो आंनि बुंनाया बेखिनियानो। गोजोन्थों।